जेनाखि 68थि लख'प गपिनाथ बरदल ट्रफी बे ट्रफीनि जेनाखि ग्रुप डी नि मैच बे ग्रुप डी नि मैचखौ जोङो नैबे थाइखाजरा फिल्डआव खुंदोंमोन जेरावनाखि टोटल भारतनिनो मुंदांखा टीम्स नर्थ ईस्ट यूनाइटेड एफसी शिलं लाजं आरो आसाम रेजिमेंटल सेंटर आरो लोगोसे जोंनि जायगानिनो टीम यूनाइटेड चिरांदुवार एफसी मोनब्रै टीमा बाहागो लादोंमोन आरो बे दिनै 25 अक्ट'निफ्राय जागायनानै दिनै 30 अक्ट' दिनै जोबफैबाय दिनैनि खेलाया जादोंमोन जोंहा नर्थ ईस्ट यूनाइटेड एफसी आरो शिलं लाजंनि गेजेराव जोंहा दा फैयै जेनाखि नैबे ग्रुप डी नि मैच बे ग्रुप डी नि मैचआव लीगआव यूनाइटेड चिरांदुवार एफसीआ टोटल 7 पॉइंट्स मोननानै जोङो दिनै सेमि फाइनालाव पार्टिसिपेट खालामनो थाखाय खाबु मोनबाय दा जोंहा गुवाहाटीआव एप्रिलनि 1 तारिखआव यूनाइटेड चिरांदुवार एफसी आरो दिल्ली एफसी नि गेजेराव सेमि फाइनाल बादायलायनाया जागोन गुवाहाटीनि नेहरू स्टेडियामाव दा जोंनि यूनाइटेड चिरांदुवार जेनाखि एफसीखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोनखौ लोब फैनानै बा लोब थांनानै हेफाजाब होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय दिनै जोङो बेखौनो बुंनांगोन जोंनि बे थाइखाजरा ओनसोलनि रुनिकाटा ओनसोलनि चिरांदुवार ओनसोलनि जेनाखि रायजो राजा बिथांमोनहा लोब जोंखौ हेफाजाब होदों बयबो लैहोर फैनानै नायफैदों जायनि थाखाय दिनै नैबेयो मोनसे साक्सेसफुल इभेन्ट होननानै जोङो बुंनो हायो जोङो नेक्स्ट इयाराव जाबावगोन होननानै बुंनो हाया निस्सय जोङो जेनाखि गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन जोङो बिथांमोनखौ खावलायबावगोन कि नेक्स्ट इयारावबो जोंनो बेबायदि जेनाखि ट्रफी बेखौ खुंनो थाखाय जोंखौ खाबु होनांगौ होननानै जोङो निस्सय खावलायबावगोन जोङो बुंनो थाङोबा जोंखौ जाति धोरोम बोरोन गासैबो जोंखौ सोखावजोबनानै दोनो नाथाय जोंहा स्पर्ट्स होननानै बुङोबा जोङो स्पर्ट्सनि मुङाव बयबो यूनाइटेड जायो दा मोनसे खोथा दं रिलिजन डिवाइड्स योर कास्ट creed everything divides but sports unites थारमाने बयखौबो ज' खालामो दा जोङो बे स्पर्ट्स जेनाखि मोनसे स्पिरिट जोंनि गेजेराव जोङो क्रिएट खालामनांगोन आरो जोंनिनाखि जाखांफुनाय यां लाइमोनफोर बिथांमोनहा जोङो गुबुन गाज्रि खामानियावसो एंगेज जानानै दं दा बेफोरखौ जोङो स्पर्ट्सनि खेथ्रआव जिखुनु फुटबलानो जा बा बाखि डिसिप्लिनानो जा जोङो बेफोरबायदि डिसिप्लिनाव जुदि जोङो एंगेज खालामनो हायोबा निस्सय जोंनि ससाइटिया जोंनि जातिया बा जोंनि ओनसोला जौगाखांगोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो दिनै जोंना मोनसे खोथाया बेखौनो बुंनांगौ दिनै फुटबल जेनाखि नैबे बरदल ट्रफी खुंदों जोंनि जायगायाव ग्रुप डी मैचखौ बेयावबो जथेस्थ जोंनि बिटिआर सोरखारा हेफाजाब होदों आरो दा जोंना गिबियावनो मा जायो माबा मोनसे खुंनो नागिरोबा गिबियावनो जोङो मा जायो गभर्नमेन्टनि सापर्टनि खोथा बुंगोरो जोङो मावनानै देखायगोरा जोङो दा एसेबाबो जा हायो जोंनि जेनाखि एफर्ट जोंनि नाजानाय बे नाजानाय आरो एफर्टजों जोङो गावनो माखासे हाबाखौ जोङो मावनानै दिन्थिग्रोनांगोन बिनि उनाव जोङो मा खालामनांगोन जोङो गभर्नमेन्टनिफ्राय सापर्ट बिनांगोन जेब्ला जोंनि मावनायखौ नुगोन अब्ला गभर्नमेन्टआबो नोङो पाब्लिक सेक्टर आन्डारटेकिं नोङो कम्पानिसफोर बिथांमोनहाबो नोंखौ हेफाजाब होनो थाखाय आवगायबोगोन आरो जोंनि थांखिया बेनो दिनै चिरां बायदि गोदोसोनाय जायगानिफ्राय आंनि थांखिया बा जोंनि थांखिया कि दिनै यूनाइटेड चिरांदुवार एफसीआ जोङो आई लीग गेलेहैनायनि मोनसे बेबस्थाखौसो जोङो सानबाय थादों दा जोंनि नर्थ ईस्टनिफ्रायनो स्टेट हमनानै ला मिज'रामफोरनिफ्राय बा मणिपुरफोर बायदिनिफ्राय मोननै टीम आई लीग गेलेहैनो हायो बाट जोङो नायोबा आसामनिफ्राय दिनैनि दिनाव आई लीग गेलेनो हानाय हैनांगौ आई लीग गेलेहैनो हायोबा जोंनिनो लाइमोन सेंग्राफ्रा बाहाय पार्टिसिपेट खालामनो हागोन नेशनेल इन्टारनेशनेल इभेन्टआव नोङो माबा नोजोरबो जागोन दा बे गिदिरथार थांखिखौ लानानै जोङो दिनै आगान सुरदों दिनै सानसेनि गेजेराव हायद्राबाद एफसीजों गोबांबार रायलायनाय जादों बिथांमोननि जेनेखि फुटबल डाइरेक्टर बिथांमोनजों गोबांबार रायलायनाय जादों रायलायै माखासे रुल्स एन्ड रेगुलेसनखौ लानानै बिथांमोनहा एलाउ खालामनो हाया होनदों खिन्थु फिउचाराव हायद्राबाद एफसी आरो यूनाइटेड चिरांदुवार एफसीजों जे इन एसोसिएशन उइथ थारमाने खामानि मावलांगोन बियो रोखा जाबाय
गिबियावनो जोङो गुवाहाटी स्पर्ट्स एस'सियेसनखौ साबायखर बावनांगोन मानो होनोबा जोङोथ' गोदान टीम दा गोदान टीमखौ जे बरदल ट्रफियाव जोंखौ गेलेनो थाखाय सुजुग होदों जोंनि सायाव फोथायनाय लाखिदों जोङो बिथांमोननो जोङो गोजोननाय जासिनांगोन आरो जोंनि जायगायाव जे फैनानै बे गोदोसोनाय जायगायावबो फैनानै जे बरदल ट्रफिखौ दिनै खुंफैदों बिनि थाखाय गुवाहाटी जेनाखि स्पर्ट्स एस'सियेसन बिथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर